खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल यूट्यूब चैनलाव बरायबाय। आं दा दङ नैबे निकासियाव, बेयो बाक्सा डिस्ट्रिक्टआव। दा आं थांगासिनो दङ दारागाव पिकनिक स्पटसिम। बे दारागाव पिकनिक स्पटआ निकासिनिफ्राय थोंजों साहाजों 9 किलोमीटर डिस्टेंसआव दङ। दिनैनि बे ब्लग भिडिअआव आं नोंथांमोननो दिन्थिगोन दारागाव पिकनिक स्पटनि गासै नुथायखौ। लोगोसे गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ बे भिडिअखौ जोबजासिम नायनो खावलायबाय। मानो होनोब्ला आं दारागावनि पिकनिक स्पटखौ नायदिंनानै 2019 मायथाइयाव जा पिकनिकनि थाखाय नोंथांमोना प्लानिं खालामगोन, बेवहाय नोंथांमोना बेनि कमिउनिकेशन नायनानै माबायदि मोनगोन, लोगोसे बेवहाय फेमिलि लानानै फैनो हागोन ना हाया, बेनि गासै डिटेल्सखौ भिडिअनि जोबनायाव आं बुंगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय। फैयै फैयै मैना फुख्रि आरो दारागाव बे मोननै पिकनिक स्पटनि थांनाय लामायाव सफैबाय। नोंथांमोना नैबे दोंसे लामाजों थाङोब्ला दारागाव आरो नैबे दोंसे लामाजों थाङोब्ला मैना फुख्रि। बे मैना फुख्रिया धोरोमारि जायगा, बेवहाय नोंथांमोना भुटान हाजोखौ गाखोनानै नायदिंनो हागोन। लोगोसे नैबे दारागाव, बे जायगानिफ्राय गासै एप्रक्सिमेटलि 4 किलोमीटरसो थांबावब्लानो जोङो दारागाव पिकनिक स्पटखौ नुहैसिगोन। दानिया फैयै फैयै जोङो दारागावआव पिकनिक स्पटखौ मोननोसै। बेनो जोबथा नैबे सक, बेयो दारागावनि नैबे फिसा सक। बेवहाय नोंथांमोना गोनांथि जानाय दै आरो जानो गोनांथि जानाय मुवाफोरखौ बेनिफ्राय लानो हायो। बेनि उननिफ्राय जेबो सक मोननायनि खाबु गैला, बेनो जोबथा। आरो बे फिसा सकनि मुङा दारागाव सक। दानिया जोङो दान्दिसे सम बेवहाय जिरायदों। लोगोसे बे साखाथियाव नांजाबना थानाय बे साहा गलायाव जों साहा आरो खायसे जानाय मुवा लानो सानदों। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, नैबे फिसा साहा गलायाव जोङो सानजौफुनि रिफ्रेशमेन्टखौ लानो नागिरदों। स' फाइनेलि लोगो नोंथांमोन, दानिया फैयै फैयै नैबे दारागाव पिकनिक स्पटनि जा मेन गेट बेसिम सफैबाय। बेवहाय जों दा एन्ट्रि पास लानांगोन। दारागाव दिरिं टुरिज्म क'अपारेटिभ ससाइटि, बेखौ गिबि खेबनि थाखाय 2018आव बेखेवजेननाय जादों। बेनि पस्ट अफिसा जाहैबाय दिहिरा, डिस्ट्रिक्ट बाक्सा, बिटिआर आसाम, पिन 78133727, PS मसलपुर, रेजिस्टार नं M1 2018-19। दानिया बिथांमोना गासै जायगा दावबायारि बिथांमोनखौ बरायदों नैबे फ्लेक्स बेनारनि समायना बर' आइजोनि हेफाजाबजों। थ' फाइनेलि जोङो मेन गेटनिफ्राय सिंथिं हाबबोबाय। दानिया बाइकनि हेफाजाबजों जों बे जायगासिम थांदों। लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों रोजा रोजा दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय दिनै सानदेनि थाखाय जायगाखौ नायदिंनो फैदों। लोगोसे राकेश रामसियारि बिथाङा बाइकखौ सालायनो लानोसै। लोगोसे नै जोंनि लोगोसे नै बेवहाय खिन्थु जोबोर दुला, मानो होनब्ला बेयाव गोबां बिबांनि दावबायारि फैदों। बेवहाय मेकआप खालामब्लाबो नाथाय खिन्थु स्टाइलिश नुनाय नङा।
फाइनालि लोगोफोर दानिया फैयै दारागाव पिकनिक स्पटसिम सफैबाय। आं दा जा दैमानि सेराव जिरायनानै दङ बे दैमानि मुङा दिरिं। बे दिरिं दैमानिफ्रायनो बे दारागाव मुङा जादों होननानै बुंदों। लोगोसे नैबे साहाथिंजाय भुटान हादोर, बे भुटान हादोरनिफ्रायनो बे दिरिं दैसाया बोहैबोनानै जोंनि इन्डिया जानानै सौखावलांदों। लोगोसे बे पिकनिक स्पटआव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेवहाय दा आं बेरायनानै नायदिंगासिनो गोबां बिबांनि सुबुंफोरा बेवहाय जा दावबायारि बिथांमोना बेवहाय बे दैमायाव दुगैनानै गरमनि जा स्वाद बेखौ लागासिनो दं। दैमानि समायना जा बोहैनायनि सोदोब बेयो जोबोर बेखौ जायगाखौ मेहेरगोनां खालामदों। बेयाव स्राय स्राय दैमाया बोहैलांगासिनो दङ। थारैनो जोंनि बे मिथिंगा बिखाया जोबोर समायना। बेनि गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, आं बे दारागाव पिकनिक स्पटनि जा बाहागोआव दङ बेयो ग्रासलेण्ड बुंजागोन। बेवहाय गोबां सोमखोर हाग्राजों बुंफबनाय जोबोर समायना नुदों। दैमानि सेरावनो बे समा दा 5 बाजिनोसै, बेनिखायनो बे 5 बाजिसिमल' बेवहाय थानायनि एलाव। मानो होनब्ला बेवहाय साखाथि हादोर भुटान हादोरा गोबाव सम पारमिसन होआ। बिथांमोना भिडिअ'ग्राफिजों लोगोसे फट'ग्राफि खालामनानै मोजां मोनो, नेचारेल फट' दिखांनानै मोजां मोनो। बेनि थाखाय बेनि जा क्लाइमेट बोथोरा जोबोर समायना दारागावनि। स' जा बिथांमोना मोजां फट' दिखांनो गोसो जायो बिथांमोना बेसिम फैनो हागोन। जोबोर समायना जायगाया, नोंथांमोना फैनानै बायदि रोखोमनि समायना समायना मिथिंगाजों बुंफबनाय समायना पिक्सारफोरखौ लानो हागोन। आं नायदिंबाय। लोगोसे 2019नि बेस्ट बाक्सा डिस्ट्रिक्टनि पिकनिक स्पट हिसाबाव बेयो जायगा मोनगोन। मानो होनोब्ला थांनाय 2018आवसो एस्टाब्लिश जानाय बे पिकनिक स्पटआ बोसोर मोनसेयावनो जोबोर पपुलार। बेनिखायनो नोंथांमोना बे जायगासिम फेमिलि लानानै लोगोजों बेरायफैनो हागोन। बे पिकनिक स्पटनि मेन स्पेसियेलिटियानो जाहैबाय बे दिरिं दैमायाव दुगैनाय, लोगोसे बेनि मिथिंगायारि नुथाय, लोगोसे जा हाजो इन्टारनेशनेल कान्ट्रि बेखौ नुनो हायो। स' नोंथांमोना जुदि बेसिम बेरायनो फैयोब्ला थेंक इउ। स' नोंथांमोना जुदि बेसिम बेरायनो फैयोब्ला नोंथांमोना दुगैनोब्लाथाय दुगैनाय आइजें आइलाखौ लाबो, बेनो आंनि एडभाइस। लोगोसे गोबां जौ लोङाजासे बे जायगायाव फै, मानो होनब्ला बेवहाय हाजो जायगा। दानि जाखांबुनाय खायसे जोंनि जा जेनेरेसन बिथांमोना इन्जयमेन्टनि नामाव लोंनानै गोबांनि जिउ खहा जादों। स' बेयो आंनिफ्राय एडभाइस थाहैबाय। लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट एन्टायार बड'लेण्डआवनो बेयो 2019नि बेस्ट पिकनिक स्पट जागोन। लोगोसे बे पिकनिक स्पटआ फैगौ 2020नि एप्रिल मेसिम सोलिलांबाय थागोन। आं थामसाब होयो बे जायगाखौ, मानो होनब्ला नोंथांमोना फै, बेरायफै आरो मा बुंबावनो, जोबोद समायना मिथिंगायारि नुथाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे दारागावनि जा ब्लग भिडिअ' बेखौ नायनानै गोजोननाय मोनगोन। लोगोसे भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ शेयार खालाम। लोगोसे जोंनि बे बड'लेण्डनि जा मुंदांखा जायगाफोर बेखौ मुलुगनां जानायाव आंखौ हेफाजाब खालाम। लोगोसे जों फैगौ समफोराव बड'लेण्डनि मुंदांखा जायगाफोरखौ फ्रि प्रम'सन खालामनो आखायाव लादों। खालि नोंथांमोननिफ्राय मोनसेखौनो लुबैयो, नोंथांमोना आंनि बे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद होबाय थायोब्ला आं इयुनाव बेबायदिनो दिन्थिलांबाय थागोन। नायगिरि लोगो नोंथांमोन, नैबे दारागाव पिकनिक स्पटआव जोंहा मोनसे समाय खाखानाय दङ। 5 बाजिनाय लोगो लोगोनो बे जायगानिफ्राय गासै दावबायारि बिथांमोना ओंखारलांनांगौ। मानो होनब्ला बेयो खावसे बाहागोआ इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटान आरो लोगोसे इन्डिया। लोगोसे बे खामानिखौ मदद होदों बे साखाथिनिनो जा SSB बिथांमोना दा खालि खालामगासिनो दं। नोंथांमोना नुगासिनो दङ बे खालि जानानै ओंखारलांगासिनो दं। लोगोसे जोंबो ओंखारलांनो लाबाय।
không đi ra tha bây giờ. टु 2019 बेस्ट पिकनिक स्पट हिसाबै आं रिकगनाइज खालामबाय दा नोंथांमोना माबायदि मोनखौ भिडिअखौ नायनानै कमेन्टनि हेफाजाबजों बुंहरदो लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायदो आं एडभाइस होदों नोंथांमोना बेवहाय फेमिलि फ्रेन्ड्स हिसाबै फैनो हागोन थ' भिडिअखौ फोजोबनो लाबाय जोबथारनायाव बेखिनिखौनो बुंगोन नोंथांमोना जाहाथे बेसिम फैनायाव सेफ ड्राइभ खालामो मोजाङै मोजां सफैनानै मोजाङै ओंखारलांफिननो हायो बेखिनियानोसै थ' बिदिब्ला फाइनालि भिडिअखौ फोजोबनो लाबाय वान्स एगेन आरो खेबसे रिक्वेस्ट खालामबावदों बेबायदि इन्टारेस्टिं बर' बिमानि रावजों ब्लग भिडिअ नायनो थाखाय महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसनखौ अन खालाम लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो साफ्रोमबो लोगोनो शेयार खालाम बिदिब्ला बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै